যি ইলেকশ্যন মিটিঙত কৈছোঁ 2 লাখ চাকৰি হ'ব উচ্ছেদ চলিব সব যিমানখিনি কৈছোঁ কোনো কথা মিছ নহয় जिबायदि खोथा होदोंमोन बेबायदिनो मावगासिनो जोंनि CM हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेबायदि खोथा होदोंमोन बेफोरबायदिनो मावनायखौ जोङो नुनो मोनदों बिथाङा बुंदोंमोन इलेक्शन खालामनाय एबा इलेक्शननि केम्पिं समायाव बिथाङा जेबायदि खोथा होदोंमोन रायजोफोरखौ जे जायफोरा सरकारनि हायाव दङ एबा जायफोरा बेदखल खालामनानै जोंनि सरकारनि हायाव इलिगेल हिसाबै दङ बेफोरखौ जोङो होस्रांजोबगोन एबा बिथांमोनखौ जोङो इभिक्शन खालामगोन होननानै जेरै खोथा एरै खामानि मावगासिनो दङ नोंथांमोननि सेराव आं मोनसे क्लिप होगोन नोंथांमोना फार्स्टनिफ्राय लास्टआव लासै नायबा निस्सय मिथिगोन जेबायदि बिथाङा इलेक्शन केम्पिं खालामनाय समायाव बुंखादोंमोन दे जायफोरा सरकारनि हायाव दङ बिथांमोनखौ जोङो होखारनायनि लामायाव एबा बिथांमोनखौ जोङो होखारगोन आरो आं जेब्लासिम CM जानानै थागोन अब्लासिम आं जायफोरा सरकारनि हायाव दङ बेफोरखौ होस्रांगोन दा नै बिथांखौ जों होस्रांनायखौ नुदों जेबायदि बिथाङा जालुकबारि समाजथियाव बिथाङा दा नै जायफोरा सरकारनि हायाव दङ बिथांमोनखौ होखारगासिनो जेबायदि जालुकबारि रेल स्टेशन खाथियाव जायफोरा बेदखल खालामनानै न' लुनानै दङमोन जायफोरा सरकारनि हा रेलवे स्टेशननि जेबायदि हायाव जायफोरा न' बनायनानै दंमोन गोबांथार लारि लारि न' बनायनानै दंमोन गोबांथार हाजार हाजार न' बनायनानै दंमोन जायफोरा खासि थायोमोन खासि न' बेफोरबायदि थायै दा बुरजा जाबाय बे बुरजा जानायखौ नोजोर होनानै दा सरकारा बेफोरखौ इभिक्शन खालामनायखौ जों नुनो मोनदों न'फोरखौ सेफायना होनायखौ जों नुनो मोनदों आं मोनसे क्लिप फिसा होनो हांगासिनो जे बिथाङा नाय जेबायदि खोथा दं बेफोरबायदि मावदो निजायनि समाजथियावनो जालुकबारि समाजथियावनो बिथाङा दा नै जों इभिक्शन लानायखौ नुनो मोनदों आरो गोबांथार दा जोंनि अखमाव गोबांथार इभिक्शन लानायखौ जों नुनो मोनगासिनो आरो गोबांथार जेबायदि माबाफोरावबो वेस्ट बेंगल बेफोरबायदियावबो गोबांथार दिल्ली मुम्बाइ बेफोरबायदियावबो माने जों जायफोराव BJP सरकार दं बेफोराव माने बेदखलकारि हा लानाय थानाय एबा सरकारनि हायाव थानायफोरखौ इभिक्शन खालामनायखौ जों नुनो मोनदों स' आं नोंथांमोननि सेराव मोनसे क्लिप भिडिअ होगासिनो एसामिस राव नोंथांमोना नायलांबा निश्चय बुजि मोनगोन स' नायलांदो জালুকবাৰী ৰেল লাইনৰ কাষৰ ভূমিত চলিল প্ৰশাসনৰ বুলডোজাৰ বেদখলকাৰী হাতৰ পৰা মুকলি বিঘাই বিঘাই ভূমি জালুকবাৰীৰ মূল পথৰ পৰা ব্ৰহ্মপুত্ৰৰ পাৰলৈ বেদখল মুক্ত কৰাৰ লক্ষ্য প্ৰশাসনৰ কথা মতেই যেন কাম মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নিৰ্বাচনৰ পূৰ্বে মুখ্যমন্ত্ৰীগৰাকীয়ে মুকলিকৈ হুংকাৰ দিছিল বেদখলকাৰীসকলক নিস্তাৰ নাপাব চৰকাৰী ভূমি বেদখলকাৰীয়ে যি ইলেকশ্যন মিটিঙত কৈছোঁ 2 লাখ চাকৰি হ'ব উচ্ছেদ চলিব সব যিমানখিনি কৈছোঁ কোনো কথা মিছ নহয় আৰু সেয়া যেন কাৰ্যকৰী কৰিছে নিজৰ গৃহ সমষ্টি জালুকবাৰীৰ পৰাই বহু দিনৰ পৰা অভিযোগ উত্থাপন হৈ আহিছে বেদখলকাৰীৰ কবলত পৰিছে জালুকবাৰী ৰেল লাইনৰ কাষৰ বৃহৎ ভূমি এয়া চাওক কিদৰে পিটনিসমূহত ৰাতি ৰাতি চাংঘৰ নিৰ্মাণ কৰি ভৰি পৰিছিল সন্দেহজনক লোকে আৰু এয়া বৰ্তমানৰ দৃশ্য একেলগে উচ্ছেদ চলালে ৰেল বিভাগ জিলা প্ৰশাসন আৰু আৰক্ষী প্ৰশাসনে মানে কমপ্লিটলি ৰেলৱেৰ হয় আৰু ৰেলৱেৰ ভূমিত বেদখল হৈছে আপোনালোকে দেখিছে গোটেই ৰেলৱেৰ মাটি হয় আৰু এই স্বাম্পি এৰিয়া ৱেটলেণ্ডত তেওঁলোকে মানে এই বেদখলকাৰীসকলে ইয়াত চাংঘৰ বনাই আছেগৈ তো এই ৰেলৱে ইফালে ব্ৰিজ ৰেলৱে ট্ৰেক হ'ব ডাবল ট্ৰেক ইফালৰ পৰা যাব ৰেলৱে লাইন আৰু তেনেকৈ ব্ৰিজো হ'ব ব্ৰহ্মপুত্ৰত গতিকে ব্ৰহ্মপুত্ৰৰ পৰা আমাৰ আদাবাৰীলৈ যোৱা ৰাস্তালৈকে এই গোটেই অঞ্চল বৃহৎ এটা অঞ্চল বেদখলকাৰীৰ পৰা মুক্ত কৰা হ'ব ছেপ্টেম্বৰ মাহত নটিচ দিয়া হৈছে তেওঁলোকে ৰিচিভো কৰিছে ফেব্ৰুৱাৰী মাহত যোৱা ৰিচিভ কৰা আমাৰ ৰেকৰ্ড আছে যিমানখিনি ৰেলক দৰকাৰ প্ৰয়োজন অনুসৰি তেওঁলোকে উচ্ছেদ চলাব উচ্ছেদ কৰিব কাৰণ ৰেলৰ মাটি মিনছ এইখিনি ৰাইজৰ মাটি এতিয়া শৰাইঘাটৰ দ্বিতীয় দলং হ'লে মানে গোটেই অসমৰ ৰাইজে বা অসমৰ নৰ্থ ইষ্টৰ গোটেই মানুহখিনি উপকৃত হ'ব তেনেস্থলত যদি দৰকাৰ পৰে তেতিয়াহ'লে ডেফিনেটলি निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय होमबा नङा होमबा स' नोंथांमोना बेफोरबायदिनो आपडेट नांगौबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय प्लिज अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जास्ट आंनिया गोदान चेनेल एबा नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला आं बेफोरबायदिनो बानायलांनो सेस्था खालामगोन स' सापर्ट खालामदो जय बरानि